एंखोरबारि क्लाबनि दैदेननायाव बे एंखोरबारि गामि अर्थात दिग्राबारि होननानै बांसिनै मिथियो बे गामिनि बिस्टि बर' जोंहा आइनि ओनसोलाव बिथाङा आफादाव हाबनानै जों मिथिनाय बिथाङा जोबोद साहसि आरो जोबोद गोख्रों आफादखौ दैदेनदोंमोन आरो बै समावहाय बिथाङा आफादाव हाबनानै गोबांथार माखासे बोलोजों सोमोनांथाव खामानिखौ जों नुयो आरो फ्राय जोंहानि न'आवनो गोबांथार लोगोफोर लानानै थायोमोन माब्लाबा बायदिसिना देरग्रा मुवाफोरखौ जोंनि न'आव दोननायखौ जों नुयो जियानो जाया मानो बे बाज्रुम आफादनि नामावहाय बिथाङा 28 एप्रिल 2000 मायथाइयावहाय बे मौगुबि महनपुर खाथियावहाय जौगादोंमोन हमनानै बिथांखौ गावनाय जायो जोङो जुजिदोंमोन बिथांखौ बासायनो जों हाइकर्ट खालामनो नागिरदोंमोन बै दिनखालि सुनिबारे बिथांखौ हमनाय जादोंमोन आरो जों सानदोंमोन रबिबार नेक्स्ट दिना रबिबार समबारै जों हाइकर्ट खालामनो हागोन बिथांखौ बासायनो नाथाय जों हायासै बिथांखौ हरावनो लोगो गावथारनाय जायो बिथांखौ थब्लां जोङो डेड बडिखौ महलयाव खालामनो लाना फैदों बिखायाव आरो बिनि दारिफोरखौ आरो बिखायाव माने मोननैसो जायगायावहाय थब्लं गावनाय दुखुनांथाव बिथांखौ गावथारनाय जादों जियानो जाया मानो बिथाङा आफादनि सासे बिराद गोख्रों मावथिमोन बिथाङा सासे ओरैनो समाजनि जेब्ला सेंग्रामोन बे समाव समाजनि सावरि बादालि बा खेला दुला जेरै गोख्रों महरै बाहागो लायोमोन आरो बिथाङा बांद्राय खोथा बिदि बुङामोन गोमजोर गोसोयै बिथाङा खामानिफोरखौ मावोमोन जियानो जाया मानो बिथाङा सासे आफादनि गोग्गो आखल आखुनि गोख्रों मावथिमोन बिथांनि मुङावहाय दिनै एंखोरबारि क्लाबा नैबे इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टखौ होदों नैबे दिग्राबारि नैबे खानाजों नांजाबाय नैबे गेलेग्रा फोथाराव बेनि थाखाय आं एंखोरबारि क्लाबखौ आं साबायखर बावदों बिथांमोना आंनो थांनानै आरो बिथांमोना जिहेतु NFDनि बिथाङा सासे सोद्रोमामोन बेखायनो बिथाङा मुंख्लं जाबाय बेखायनो NFDनि जे मुंख्लं सान 14 सेप्तेम्बराव बिथांमोना प्रग्रामखौ लादोंमोन नाथाय आङो बैदिना जिहेतु जोंहा गिनिस वर्ल्ड रेकर्डनि थाखाय जिहेतु भैरबकुन्द बिफां गायदोंमोन मोसानो थानो हायाखै जियानो जाया मानो क्लाबा मोजाङै मोजां दैदेनलांदों आरो बेवहाय आंनि मिथिनायाव गासै 16ता क्लाबखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन बेनि गेजेराव 15ताया बाहागो लादों आरो दिनै फैयै राङागरा गायजामाथि ओनसोलनि राङागरा बासिराम जोहोलाव क्लाब आरो नैबे फाख्रिबारि दैथुन क्लाब बिथांमोना दिनै फाइनालावहाय सफैबाय आरो दायो राङागरा बासिराम जोहोलाव क्लाबा बर्नियाव देरहागासिनो दङ बे एंखोरबारि क्लाबनि दैदेननायाव जि इन्टार क्लाब दै बाज्रुम बा बिस्टि बर' बिथांनि मुङाव जि जोलुर बादायनायखौ होदों बेखौ नोंथांमोनखौ बास्नायनो साबायखर बावदों आरो बे खेलाखौ दिनै बे जोबथा गेलेनाय बादायनायखौ जोंहा MCL 36 हरिसिंगा समष्टिनि MCL सन्देशगरि बिथाङा थांबाय दा बेवहाय जोङो ओनसोलनि गासैबो रायजो राजा दैदेनगिरि बिथांमोनखौ बेयाव जयै नुनो मोनो गोजोननाय मोनो बे नैबे एंखोरबारिया बा दिग्राबारिया बेवहाय बर' मुसलमान नेपालि बेंगलि गोबांथार माल्टि कमिउनिटिजों थानाय मोनसे ओनसोल आरो बेवहाय जोङो दिनै मोनसे समावहाय जोङो बे सोमावसारनायनि मुङावनो हारियारि दाङाबाजि गाज्रि 2009 मायथाइयावहाय बेवहाय न' सावलायनाय जादोंमोन नङा होमबा दिनै जोङो बे उनावहाय दिनै गोजोन फैनायखौ नुदों खौसे बे खेलायाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों बेयाव ओनसोलनि समाज सिबियारि दैदेनगिरि गुबुन माहारिनि नेपालियानो होन बर'आनो होन माइन'रिटियानो होन मुसलमानानो होन बिथांनि दैदेनगिरिफोरखौ बेवहाय बरायनाय फालि गामसा होनाय बे मोनसे जोंनि गोजोन थासारिनि मोनसे सिनायथि आरो बेबायदिनो खौसेथि जोङो ओनसोलखौ जौगानायनि बिथिङाव लांनो हागोनखौ नुयो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर रेकर्ड नोंथांमोना बे बावैसो सानजानि जि गफर ओनसोलनि 41ता रेभिनिउ पुलिसफोरखौ डिक्लेयार होनाय जाबाय आरो दिनै गेजेरावहाय जोंहा दंबायो बिसनाथनि माखासे गामिफोर निस्सय बेबो जागोन जिहेतु सानजा जोबथा सिमानिफ्रायनो जाबायबा गेजेरनियाबो जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बिटिआर रेकर्डनि जि दफाफोर
दा बेयो इमप्लिमेन्ट मोजाङै जाजोबोबा निस्सय जे बड'फानि सिमांमोन सन्तुष्ट सदिया जे आलादा बड'लेण्ड सोरजिनाय जोंनि सदियासिम जोंहा जोंनि माहारि अनजिमा गैयिनि थाखाय जों सदियासिम लांनो हायाब्लाबो गहपुर बा सिमलिगुरिसिम थाङोबा मोजां जागोन आरो दिनै बिटिसि सुक्तिजों जों जिखिनि दफाफोर मोनदोंमोन जोङो बेखौ मावफुंनानै दिनै आनागार 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जाबाय आरो बेजों गोबां अनुष्ठान प्रतिष्ठानफोर जों मोनदों बेखौ मावफुङोब्ला निस्सय सानसे नङा सानसे बड'फानि सिमाङा दिनै 100% नङाबाबो 80-90% जागोन दिनै रायजो राजा समाजनि बेंगिरि दल संगठनफोरखौ खावलायनो लुबैयो दिनै जोंनि माहारिया गोदो नोंथांमोना मिथिगौ गियानदाव बड'फानि उनावहाय जोंनि बर' रायजो जमा जानायनिफ्राय बर'फ्रा खामानि खामानि जाबायमोन बेनि उनाव जे महात्मा गान्धीनि दैदेननायावहाय जे दिनै जोङो भारतखौ स्वाधीन खालामनानै गोदान रायजो दानाय जादोंमोन बेवहायबो जों बर'नि जारिमिना गोमालांबायमोन जों नाथाय बिनि उनावहाय साहित्य सभा बा बिदिनो बर' थुनलाइयानो होन बा दुलाराय बर' फरायसालि आफादानो जोनोम जानानै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै साख्रि गैग्रा एनडिपि बा बिदिनो गिबियाव बड'सा बेफोरबायदि आफादफोर जोनोम जानानै सोमावसारनानै दिनै जोंनि थामहिनबा सिनायथि रैखाथिखौ जुजिनाय बे दिनै बिटिसि बिटिआर जानानै दिनै जोंनि माहारिया दिनै सिगांनाय बायदि जाबाय जौगानो हाबाय 100% नङाबाबो जों थाखाजों जौगानो हाबाय दा बेवहाय बै बिथांमोना जाय आबसुनि दैदेनगिरि बा मुंख्लंफोरानो बिएलटिनियानो एनडिपिनियानो दिनै संघजों एनडिपिआ गोबां सासेयाव गोबां मोनब्रैसो हान्जायाव गावदोंमोन दा जियानो जाया मानो बे बिथांमोनखौ जों गोथां महरै लाखिनो इयुन जेनेरेसनखौ जों दिन्थिनो बेफोर हाबाफारिखौ जों लानांगौ